हिन्जाव मोजां मोजां बिरगलांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बासा लाबाय आगोल बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय बानायाखै आं गोदो एसे मेगन खेबनायाखै आं गोदो मोथो गोसो थोनाय हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं। बे समाव गिबियावनो रादाब बुथुमगिरिनिसिम आङो गोदान रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे रादाब नायगिरि साफ्रोम रायजो राजा बिथांमोननिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि आङो बयनिसिमबो गेदेर उन्दै गाहाम हामलायनायखौ गिबियाव जासिहरग्रोदों। जे कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जे 37टा गामि दङ दा बेखौ लानानै जोङो लांदां बैसागु फोरबोखौ खुंनाय जायो। थिग बेबादिनो देग्लाय बैसाग दाननि 3 अक्ट' एप्रिलनि 17 अक्ट'खालि दिनै कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादाबो 19थि लांदां बैसागु फोरबो फालिनाय जादों। बे फालिनायखौ जोङो जे बर'नि मोनसे गोथार बे बैसागु फोरबोखौ जोङो बेवहाय 37टा गामिखौ लानानै गेदेर उन्दै बोराय बेन्थ'खौ लानानै जोङो गिदिरफोरखौ मान बावनानै उन्दैफोरखौ जोङो अननाय होनानै दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो फालिनाय जादों। मा हाबाफारि लाबोनाय? दा बे हाबाफारि बायदि दङ जोंहा बेवहाय 37टा गामिखौ लानानै मोनसे मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेवहाय जोंना दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदों मान हामलायथि बावनो थाखाय। बे हामलायथिखौ बावजेनगिरि हिसाबै जोंना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइ नेहाथारि मानगोनां सार डक्टर सि बिसन नार्जारि बिथाङा बाहागो लाफैदों। लोगोसे दिनैनि हामलायथि बावनायजों लोगोसे जे बैसागु फोरबोखौ जे बेखेवनानै होनो थाखाय बाहागो लाफैनो हादों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां सार राथिया बसुमतारी बिथाङाबो दिनैनि बे फोरबोखौ मोसानाय फोरबोखौ मेथाइ खननानै बिथाङा बेखेवजेनगोन। दा बेनि थाखाय आङो बाहागो लाफैनो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि सारमोननिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ आङो बावहरग्रोदों। दा बेवहाय जोङो जोंनि बर' हारिनि जे माखासे दोरोङारि जे गाननाय जोमनाय दामनाय देनाय जे खाम सिफुं जथा सेरजा गंगोना बेफोरखौ लानानै जोङो मोनसे मोजांथारै हाबाफारि जोङो खुंनाय जागोन। गिबियावनो आं रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय जासिग्रोदों। दिनै कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 19थि लांदां बैसागु फोरबो फालिनाया दिनै जागायबाय। दिनै 1432 बांलानि 3 बैसागआव बोसोरफ्रोमबो बिथांमोनहा ओनसोलनि कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गं 37टा गामिनि रायजो राजाफोरजों मोनसे गेवलां लांदां बैसागुखौ खुंबाय थानाय जायो। देग्लायबो 19थि लांदां बैसागु फोरबो फालिनाया दिनै जाबाय। बेयाव गामिनि गासै रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ हांख्रायनानै बिथांमोनहा बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जादों। बैसागु फोरबो खुंनायाव आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गोजोननि थाखाय मोनसे फिरफिला बिरहोनाय जादों। लोगोसे ओनसोलनि सिङाव थानाय साफ्रोम गेदेरसिन सुबुंफोरखौ बैसागुनि मुङाव आर'नाइ होनानै साफ्रोम गेदेरसिन सुबुंफोरखौ मान होनाय जादों खुलुमनाय जादों। उन्दैफोरनो गेदेरसिनफोरना अनसायनाय होदों। दा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि बेबायदि मोनसे हाबाफारि बियो
कारायगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव खुंजाबाय थादों। आं दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब मोनसे गोजोननाय मोन्दों आरो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै आं साफ्रोम बर' सुबुंफोरनिसिम दिनैनि बैसागु खुंनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आं बेखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बर' हारिनि साफ्रोम सुबुंफोरा मुलुगनि खना खनला मोनफ्रोमबो जायगायाव थाया मानो जोङो जोंनि हारिनि आंगो मोनसे फोरबो जे रंजालि बैसागु फोरबो बे फोरबोखौ दिनैनि दिनाव जोङो गावनि आंगो दोरोङारि दामजु खाम सिफुं सेरजा जथाजों लोगोसे गावनि आंगो जेनाखि गाननाय जोमनाय गामसा आर'नाइ लानानै हिन्जावसाफोरा दख'ना गाननानै जोमग्रा लानानै जों जेरावखि थाया मानो मुलुगनि खना खनला जायगायाव साफ्रोम बर' सुबुंफोरा जेरावखि थाया मानो जोङो दिनैनि दिनखौ रंजालि बैसागुखौ जोङो फालिनांगौ। जोङो बोसोरसे मानि जोङो सिगाङाव गावजों गाव एना एनि गोरोन्थि बुजिलायनाय दाय दसफोर दङब्लाबो जोङो बेफोरखौ बावगारनानै दिनै गोदान बोसोर जे रंजालि बैसागुनि गेजेरजों जोङो ज' अनलायनानै खौसेयै जोङो गावनि जिउखौ दैदेननांगौ। बेखिनिखौ आङो खावलायो। साफ्रोमबो बर'फोरा जाहाथे बे हाबाफारिखौ मावनानै बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि गायसननायाव मोनफा मोनफा फिसा फिसाबाबो बिफाव लागोन होननानै आं खावलायो। बेखिनि गोजोन्थों।